न' फारसे थामहिनबा गफुरसिम थांगासिनो दङ। लामाया जोबोद समायना। थेब्रे बोथिसे जानानै आलासि न'खराव जानानै जों गिदिंबोफिनगासिनो। बेथिंबा दुब्लि। गासै जोंबो गैयाना लारि लारि खाथियाव हटेलफोर दंथ' जाजोबो। नैबेखौ आइ दैमा होनो आरो। गिदिरानोथ' ना? बेनिफ्राय चिरां। बेनिफ्राय चिराङा। औ। क'क्राझार जोब्बाय। सो वेफार सलायलाय। बोथोरा थान्दा थान्दा मोजां मोनदों। लामाफ्रा खिन्थु गाज्रि जाहांबायना? बेयाव खिन्थु बर' बारा गैया खोमा ना? बर' दं जानो बेयाव? गोजौआवबो आवाज ओंखारदों। हगारा बेयो, बेबो ओरैनो बारखागोन। माथो होथेनाय नुयो लालासै बोथोराव। बेसेबाङाव सालायदों जोङो दा? 80, 100। 80 बा 100 बा 80 मार्च। आस्थे हेलमेटबो गैबावा।